Good morning, guys. Good morning. Chị mới là sao vậy này? Khulumbai. Hey guys, Khulumbai Minina Mwnfwibai gun jagwn video board e bahar thibai. So dinayni video जाहैबाय. So flight खारगासिनो नै. एरोप्लेन खारगासिनो. ओमफ्राय दिनैहाय जोङो मलावहाय थांगोन आरोना साथामजों बेरायहैगोन. ओमफ्राय माखासे मा मोनो नायनोसै शपिं खालामनांगौ दङ एसे. स' बेखिनिखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन. स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै. चलो. स' गाइस भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे ओरैबायदि मोजां साइटनि बागै खोन्थागोन जेरावहाय नोंथांमोना प्रेडिक्ट खालामनानैनो गोबां एमाउन्टनि रां आरो लोगोसे प्राइज देरहानो हागोन. स' बेयावहाय आंनि फेभरेट गेमानो जाहैबाय टावार लिजेन्ड्स. ओमफ्राय बेयावहाय नोंथांमोना टावारा बबेथिंहाय जोबहैगोन बेखौ नायबाय थानांगोन आरोना प्रेडिक्ट खालामनांगोन. प्रेडिक्ट खालामबानो नोंथांमोना गोबां रां खामायनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना बेनिख्रुइ बांसिन प्रेडिक्ट खालामनानैहाय नोंथांमोना बेयावहाय बांसिन रां आरजिनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना बेयावहाय रिस्कबो दङ. स' एसे नायनानैहाय गेलेनो नांगोन आरोना बेयावहाय. स' नोंथांमोना नुबायना ओरैबायदि इजि बेयावहाय प्रेडिक्ट खालामनाया प्रेडिक्ट खालामनानै रां खामायनाया आरो लोगोसे बेयावहाय गोबाव समनिफ्रायनो एक्साइटिं प्राइजेस सोलिगासिनो आरोना. स' नोंथांमोना गोबाव खालामनो नाङा. आरो बेयावहाय मोनसे इभेन्ट सोलिगासिनो. बेयावहाय जुदि नोंथांमोना देरहायो अब्लाना गोबां रां खामायनो हागोन आरो बेयावहाय लाकि व्हील स्पिन खालामनांगौ आरोना. स' बेयावहाय नोंथांमोना लाकि व्हील स्पिन खालामोबा बेयावहाय गोबां एक्साइटिं प्राइजेस दङ जेरैहाय इन्टारनेसनेल ट्रिप केस ओमफ्राय आरो लोगोसे नोंथांमोना मोनसे बिटकइनबो देरहानो हागोन आरोना. स' नोंथांमोना साइटखौ भिजिट खालामबानो जाबाय. ओमफ्राय बिनि उनावहाय साइन आप खालामखांनानै लेफ्टनि टपावहाय लाकि स्पिननि अपसन मोनगोन. ओमफ्राय बेयावहाय थांनानै नोंथांमोना व्हील स्पिन खालामबानो जाबाय आरोना. स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ बे भिडिअनि पिनावहाय पिन आप खालामनानै होनाय दंखायो बे एपनि लिंकआ. थ' थाबैनो थांनानै डाउनलड खालामदो आरो साइन आप खालामदो. लिभानो गैया नायनो मा जाबावगोन लिभ गैया थांखो जा ओंखाम जालांगोन आइदे लिभा आइदे आइथेयाव जि गोसा संबोबाय आङो बेगखौ बेयावहाय दोननानै लाबाय. ओमफ्राय दायो जोङो दायो जों मा खालामगोन दा जोङो ब्रेकफास्ट खालामगोन. ओमफ्राय ब्रेकफास्ट खालामनानैहाय बेलेग मोनसे हटेलावहाय शिफ्ट जानोसै जोङो. ओमफ्राय दायो ब्रेकफास्टखौ बेवहायनो खालामलांसै लाइटलि बारा बिदि माबा बेदर सेदर जाबाय थानो हाया नालाय. मा खबर आब'? मा खबर? आदायालाय आदाया बुंदो मायबा बिराद गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनबाय ना. दिनै माने मैयायो ओमफ्राय आरो मायबाफोर सोरबा आलासि जानो फैबा अमा गोरान लाबोफादो होननानै बुंनांसिगोन. अमा गोरान थास' बिबार थास' बिथं ना मैथा गोरलै सासेया बोरैबा ब्लग जानोसै जाखांनानै मलाव थांगोन जोङो मा 我们老爱的陪俺们去做。那我得润주세 जाबाय Kiba, ilai susah nih kalau ada. Mau sonjol lompat pati lom, deh. Bani online ya. Alu boleh nanti potong. Pasca bibar udah nama. Pasca nih bibar. Hah?
10판이 봐. 미치 양은 세팔리 구불구불세. 세월이 세월이야. 네. 손들아. Balwa kita balwa anu kemana sih? Ini jangan lupa kamu korim kosen telur kau sama. Đào đi uống đừng năng nhiều quá chứ. Oke, aku kamu koran yang mata. Đào đi uống có được mở đi quá sạch. Wiring apa? Yang sudah terus. Yêu gần. Oh. Nè. Order. Để guys nè. Đào từ gì bây giờ này ăn. Yêu đi. Sabar. Terus ya bibi pesan. Sakang. Terus apa lagi? Pilar, akan pilar ba? Turi mo. Na. Khalamw azam besar aku. Ji sabai nang serba rasa sih kemana? Kan samnya hai sada mare kiana. Si labai. Si gusum zadan ang. Baru resepsionnya lah. Này dưng là kẻ Basumatary. Kẻ Basumatary dưng nhà. Phải nè. Videographer à. Exercise gitu nih, ang dia kada ada. Ini gul giding de bray yo. Gozo ni fry. Deh. Gozo ni fry deh giding de. Khanai gei di khamnan khamlai khanai ji mojang nang ya. Slow motion aw. Deh. Ini Jangan kepsi kamu nangnya. Gede giding kesai. Boria. Berapa? Sudah. So nih guys, fui जों दायो मलावहाय मोनफैबाय ओमफ्राय थुदो नोंथांमोनाबो एसे नायनानै लादो. So, nih guys, बेनो जाहैबाय India's first and finest luxury destination. ओमफ्राय बेयावहाय नोंथांमोना ओरैबायदि luxurious brandफोर नुनो मोनगोन बेयावहाय. ओमफ्राय नै दायो आङो हाबफैदोंमोन बसआवहाय. So नायनोसै आङो मा मोनो. सासे स्पेशल पार्सननि थाखाय आङो गिफ्ट लांनो नागिरदों आरोना. नोंथांमोना मिथिखागोन सोर स्पेशल पार्सन, आं बुंलायलायनो दरखार गैया. So बेनि थाखायनो आङो गिफ्टखौहाय लादोंमोन. उनावहाय दिन्थिगोन आङो माबोरै. दा दिन्थिथ'ला. ओमफ्राय आं कनफ्यूज जाबाय थादों आरोना सानग्लास लानो ना बोले आङो टि-शार्ट लानो ओमफ्राय कनफ्यूज जानानै ओमफ्राय उनावहाय आं सानबाय आरो टि-शार्टखौनो लानोसै ओमफ्राय आं टि-शार्टखौनो लाबाय आरोना ओमफ्राय बेलेग बुरजाथ' बायनो हाया ओरैबायदि दामखा ओमफ्राय लाबाय जेने तेने एकदम मा होनगोन थैखौ दै खालामनाय फैसाजों ओमफ्राय दायो नै लाखांनानै दसे बेरायबावनोसै माबा लोंनोसै दसे थानानै ओमफ्राय जोङो फैफिनसै आरोना लाबायहाय लावदुम एसे खमनि लानो बायोना जेबो लालालै ना लाबावगोन मायबा खानायखौ मासे मोजां नुगोन नोंनिखौ बिराद नै इनिखौथ' आं लानो लुगैयो मासरुमावहाय
नैबेनो जाहैबाय लाक्जारि हलफोरनि वाशरुम नायनो हागोन वाशरुमानो माबायदि होनदो न'आनो हाबावासो जों न'आव बिदि मिरर गैथ'आ ओमफ्राय नायलाय गाइस मा होनो वाशरुमानो ओरैबायदि स्टेन्डार्ड ओरैबायदि साइज माने जोंनि थाग्रा रुमानो बिदि नंबावा माबे खाफाल आयौ मायसे मोजां एकदमबारे आङो मिररखौ नुनानैथ' भिडिअ फट' लानानै माने लायालासिनो थानो हायासै आरोना बेखायनो आङो भिडिअबो फट'बो लाबाय नोंथांमोना जुदि नुवाखैबा आंनि इन्सटाग्रामावहाय चेक खालामहैबानो जाबाय आरोना आरो दाबो आंखौ फल' खालामाखैबा इन्स्टायावहाय फल' खालामबानो जाबाय सनाफोर आरो आंनि फेसबुकखौबो फल' खालाम दे जागोन दे बोरो सासेयालाय माबा मोनसे लोंना लानोसै जों दायो ब्लेक कफि ओमफ्राय लाइम सदा होबाय अर्डार चिनि सदानि आरो जेबो लानो हाला लाइम सदा लोंसै यहाँ ब्लेक कफि लाइम सदा नै दसे माबा माबि लोंनानै जों रेस्ट लाबाय आरोना ओमफ्राय गाइस आं नोंथांमोनखौ आरो खेबसेबाव बुंनो होननानै सानो नोंथांमोना आंनि थांनाय माने प्रिभियास भिडिअखौ जुदि नायाखैबा आं बेयावहाय नोंथांमोनखौ प्रे खालामनो होदों आरोना प्लिज अननानै प्रे खालामना हो जाहाथे मिथिजों आंजों जिथु एब्रडाव थांनायनि जोंना भिजानि इन्टारभिउ जादोंमोन ना बियो पास जायो नङाबा थांनो मोननाय नङा गाइस प्लिज एकदम नोंसोरो जि फट' खेबगासिनो इसर बिराद फट' खेबजागासिनोहाय मडेलाबो नै मडेल इ जाबाय फट'ग्राफार बे मोननैखौहाय लाबाय मा लाखौ उनाव मिथिसिगोन नोंथांमोना दायो जों थांनोसै आरोना केब बुक खालामबाय दाबो सफैयाखै नेगासिनो दङ दाबो सफैया आरो लानो हाबावला एसांखिनिखौल' लाबाय फैसानि आरो लानो स' नै दासो मोनबाय केबखौ थांगासिनो जोङो दायो बिसोर उनथिं जबाय सानैबो सिगांथिं जबाय थांगासिनो